Hello guys, welcome back to our channel. Jwngni jam try to not laugh challenge kalam nek de. Joङो Likee निफ्राय माखासे फानि भिडिअ एकदम फानि भिडिअ बर'फोरनि बेखौ जोङो लाबाय ओमफ्राय जोंनो चेलेन्ज खालामनो नागिरदों बे चेलेन्जआ जाहैबाय माबा भिडिअखौ नायनानै जाय मिनिगोन जों सानैनि मादाव जेनेबा बे मिनिबा आं फुल मोनबाय आरो ओमफ्राय आं मिनिबा बे मोनबाय बिदियाव दै थाबावगोन जोंनाव बेयाव दै लागोन ओमफ्राय जाय मिनिनानै ओंखारहोयो लोंनोबो मोना दैखौ आरो गारनो लोंबानो स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबोद इन्टारेस्टिं जागोन जोबजासिम नायलांदो भिडिअखौ दाना स्टार्ट खालामसै नै आगोलाव जोंनि माबा दङ फन दं बे फनाव नायगोन जों ओमफ्राय दे आंनाव जों दैखौ लानांगोन ना खुगायाव लानांगोन लाग्रोदो लाग्रोगोन फ्लाक्सो जोंना दायो सानै गोरों खुगायाव थागोन थायो सानदों आं Mano kan nge fै माखौनि फै आइदि ordaवैसै 1 hour later स' लोगोफोर फार्स्ट राउन्डआव देरहाबाय एबार सेकेन्ड राउन्ड एबार दैखौ बुंजासे लानायलै नों दहाय बुङाखैनो नों लागोनलाय माबायदि लायो एसे बुरजा लाबाव Oh no लाव थायानो नैयानो बुरजा ला No भिडिअ स्टारानो जायाखै ओरै थांबाय जोंबा ओरफै इहेनो मा बाल्थिं दोनखो बेयाव गारफ्रा खुगायाव थाया दैयानो दे दे मानो बुरजा लागोन नालाय बुरजा नङाबालाय बोरै मिनिनानै गनांगौ एसेलाय लाबोथारनांगोन ना दिदो बुरजा ला मिनिना एबार मिनिबानो गैला नों No भिडिअ स्टार्ट जायाखैनो इयावनो मिनिबाय थायो जों जोगोनां फै नै जोगोनां नोंखौ लाना खारनोसैलां गोजानाव रावबो नुयैयाव हे हा जानजियाव हमनि र' जा बरियालै बरिया साला टिं टां टां आफ्लेगोन फैदोलै
फैदो ओइ चिता फैदो थ' गाइस स' लोगोफोर थारावनोबो सानैजों ज'सो नोंबो मोना आंबो मोना इयो सेकेन्ड राउन्डसो सेकेन्ड राउन्ड मावदों एबार थार्ड राउन्ड लोगोदो एबार लाग्रोदो दा नों मिनिग्रोबाय थायो सेकेन्ड राउन्डआव रावबो माबायाखै एकदम गारमायाव नांहैजोबदों दैया Ayo, hello, kiki mas paise, ayo, ha, kisu, hai, siapa ini? Oh, kiki mas paise, amar, ki, seng mas paise, goreng mas paise, fitikri mas paise, aro ki আছে, kusa o kita একটা durian লাগছে ও, kusa, মানদং না কুচাকে। কিমান বছৰৰ পৰা এনেকা মাছ ধৰি আছে ইয়া? আমি 3 বছর মান। ধৰি আছে এলা খালি কাটো যে এক কলাই পাইছিলো আজি এলাছে মারি আছে কিছু নাই আজি পাবো না পাবো মনে না থাকে মুই এতিয়া পাইছে অল্প স্বল্প পাইছে না ও পাইছে অল্প পাইছে আর এলা মারিলে আধা খবাই মান পাবো ও বহুত মানুহ হয় না ইয়া no, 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 no. मिनिनायखौनो कन्ट्रल खालामनो हायाखै थाराव मोनैयो थारावनो नोंना गदों आं पइन्ट मोनगोन बेखौ 1-1 सोरना फार्स्ट बिसो जानो 3 ना 4 ना 5 र' भिडिअ'आ मोननै संनाय जे भिडिअ'खौ नायखांजोबनानै सोरनिया बांसिन पइन्ट जाहैयो बिदेरनानै जाहैसिगोन दा 1-1 जानानै दं 1-1 ओमफ्राय एबार मा राउन्ड जागोन एबार 4 राउन्ड एबार दे 4 राउन्डखौ सुरु खालामसै एफा फानि भिडिअ ना एबारनाथ' आयौ Halo? Kabir, umawe terkupen kalambayna. Saya alam selamat cok. Tangas na dua. So guys, मैं आं point बेयाव नों बेसेबां नों 1 मोनना एफा मायाव मिनिनो ओंखारगोन स' लोगोफोर एबार 5 राउन्ड जागोन 4 राउन्डआवथ' आं देरहाबाय आंना 2 पइन्ट ना 1 पइन्ट एबार माबा 5 राउन्ड एबार दैखौ लोंगोरदो नों खुगानिफ्राय गबाय थायो दैया गोरनिया गग्रै बोरैबा मोनलायबाय ने मैगं गोजा दे लोंदो खुगायाव देनजार लानाय जाबाय दे बावले बुंजासो लाबाय दा दिनै दुब्लियाव फैनानै बैग्रिखौ जोङो ओरैबायदि देनानै जादोंना बानलुखौबो मोनबा हाखादों गोमोन बानलु आरो दुन्दिया होनानै जादों दार मस्ताइनि जाबायदि आलौखादोंना
जाबावदोंसो माने आलु सिदोंहाय आंहा ओंखायनो जादों आङो ओइ नै बैग्रि बिफाङा जाबायदि गेदेरखा दान्दायानो जि लामनाय दान्दाखौनो एकदमबारे बख'नानै लाबोदों गासिबो लोगोफोराथ' आंखौ जोंहानि बाबाखौ 1 2 3 बुङो होननानै मिथिखायोना 1 2 3 दंमोनलै मेरे साथ मजाक करेगा तू हाँ कितनी महंगी पैंट थी और तूने फाड़ दी हाँ तुम्हारी 8 महीने की पगार कट मैडम मैं आपसे कुछ कहना चाहता हूँ बक no. गैला भिडिअआ स' लोगोफोर 5 राउन्डखौबो आं देरहाबाय होमबा पइन्टआ आंना 3 नोंना बेसेबांलाय 1 होमबाथाय आं देरहाबाय भिडिअआ गैला जोब्बाय भिडिअआ फैसेल'मोन लोगोफोर बे बांद्राय फालिनांगौआ नेक्स्टआव जोङो सेकेन्ड पार्ट लाबोनो नाजागोन सेकेन्ड पार्ट लाबोनो बेयाव बेसेबां लाइक मोनबा जोङो बांद्राय बुरजाबो टारगेट खालामा लाइकखौ जोङो only 100 लाइक टारगेट 100 लाइक थांबानो सेकेन्ड पार्ट डाइरेक्ट सेकेन्ड पार्ट लाबोगोन बरिया एबार साबसिन बानायबावगोन जोङो लाइकि नायखायो नालाय लाइकि कमेडि भिडिअ नागिरगोन बर'फोरनिनो जेरै सोरां आरो सोर दंमोन माखासे मेल्ला दंलाबायो बिसोरनो सेलेक्ट चयस खालामनानै लानोसै स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो बयनोबो शेयार खालामजोब बयनोबो बाय